आं दं फायो गुप्ता मास्टारा दे 이로서 나와야 गुप्ता 그거 मास्टारा हिनजाव नामै फैदों आं जुलियाव हिनजाव नामै फैदों 이로서 나와야 हिनजाव लांगोन हिनजाव आं चिंखांबाय गुप्ता मास्टारा खानाय एरो जानायमोन आंखौ आरो जेनेबा आंनो खानाय एरो जानाय आंबो कुत्तासो बियो गाइस कुत्तासो गुल खानो रोङासै जायो कुत्ता माने जागोन जेबो नङा सैमासो जागोन मालाय जोंनि आंजों हिनजाव मालाय गोसो सिनाय लांगोन मालाय बुस्थुनि माने सोरबा लाखिबा गोरजिया थागोन गोरजिया थालांगोन मोनबानो खरसा खालामगोन दा सोरबा मोजां मोनोब्ला लानो हागोन खोथाङाबो नै स्प्राइट लोंसै स्प्राइट बिथाङाबो बे उदालगुरिनि आरो बिथाङा मा होनो चिरां औ बिदि थांनि चिरांनिनो मा मावो नोंलाय फरायो बिदिनो फट'ग्राफारबो शर्ट मुभियावबो ओंखारो आरो नोंथाङा ब्रादारा फरायोबा फट'ग्राफारबो उदालगुरिनि सार बिथाङालाय बाबुआ खुलुमबाय आं जेला आंना 1 लाख थांगोन हेला आंनि सब डिटेल्सखौनो नोंथांमोननो खोन्थाजोबना लागोन आं माने दा 1 एल जागोन नालाय दा 77 केजा दं बेनि थाखायनो आं खोन्थाथ'नानै बयलार हिनजाव नांगौनो बिनो ओरैनो मानसिफोरा बयलार होननानै बुङो मानसिफोरा ओरैनो बयलार होननानै बुङो बिनो गोसो सोनाय नांगौ जागोन मोजां नांगौ बुरैबाबो जागोन सिख्लाबाबो जागोन सोरबा मोजां मोनोब्ला बिथांखौ लानो हागोन बे जाबाय सारि नाम्बार आमजुलियाव थायो बेनिफ्राय थायो जेनेबा ओरैनोसो माबा खालामनानै जेनेबा सारि नाम्बार आमजुलियाव थायो थांना बिथांखौ ओरैनो बयलार होननानै गाबज्रियो जेनेबा बयलार बुंमा जाबाय बयलार जेनेबा मानसियालाय मानसि बै बयलार दाउखौ बुङाखै आङो बयलार दाउखौ बुङाखै मानसि बिदि होनदों मानसिनिया जाबाय मानसिनि नामा जाबाय बयलार सोरबा मोजां मोनोबा लानो हागोन दाउबो गैया जेबो खस्थ' खालामदों माबायदि खस्थ' खालामदों जेबो गैया बेनिखायनो सोरबा मोजां मोनब्ला लानो हागोन सोरबा मोजां मोनोब्ला लानो हागोन ओके done